गुबुन गुबुन जिल्लायाव जेरैबायदि ट्राइबेल रेस्ट हाउस होदों थिग बेबायदिनो क'क्राझारावबो दिनै जों ट्राइबेल रेस्ट हाउस मोननो हाबाय 2 कौटि रांनि। जोङो मिजिंथियो मानोना क'क्राझारा दायो बिटिसिनि केपिटेल जाबाय आरो बिनि सिमाया दायो गहपुरसिम थांबाय। गतिके गहपुरनिफ्राय जुदि क'क्राझाराव बिटिसियाव जुदि खामानि मावनो फैयोबा उदालगुरिनिफ्राय बा बाक्सानिफ्राय अब्ला बे मानसिफ्रा थानो थाखाय हटेल नागिरनो गोनां जायो। सोरबाया हटेलाव थानो हायो सोरबाया हाया। दा बे हिसाबै ट्राइबेल जे रेस्ट हाउस बेवहायबो थानो हागोन, थानायनि सुबिदा जिहेतु थागोन। जेरै जों गुवाहाटियाव थाङोबा पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसावनो थानानै जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गुवाहाटिनि दिसपुरनि खामानिफोरखौ मावनानै फैयो। बा बेवहाय थाङोबा गावजों गाव सिनायलायनाय फैयो बा गावनि मानसिफ्रा मदद होयो। सोरबा रोङाबा सोरबा मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लानो थाङो गुवाहाटियाव, सोरबा दिसपुरनि खामानियाव, अब्ला बेयाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना मदद खालामो। थिग बेबायदिनो क'क्राझारनि जिथु रेस्ट हाउस जागोन बे रेस्ट हाउसआबो गुबुन गुबुन मानसिफोरखौ सहाय होनोबो हागोन। बेखौ जोङो मिजिंथिदों। जेखि जाया मानो बावहाय जोंहा क'क्राझाराव ट्राइबेल संघनि खुनु हा हु गैयैनि थाखाय जोङो बेखौबो जोङो सुजुगखौ लानो हायाखैमोन। नाथाय दिनै बिटिसि सरकारा बिथांमोननो हा एलटमेन्ट होबाय आरो बे हा एलटमेन्ट मोननायावनो दायो बे न'खौ लुफुंनो नागिरदों। बेनिखायनो जों मिजिंथियो जे बे ट्राइबेल संघआ मोननाय जिथु ट्राइबेल रेस्ट हाउस बेखौ जाने आबुं मोनसे महर होयो बा बेखौ जोथोन लानो हायो। मानोना बेबायदि गोबां बाथ्राफोर ओंखारो जे न'आ मोनो खिन्थु मेनटेनेन्स खालामा। दा गुवाहाटिनाबो ट्राइबेल रेस्ट हाउसआ जोबोद मैलामोन, दा रिन'भेसन खालामनानै मोजां जाबाय। थिग बेबायदिनो बिथांमोनाबो जेन साखोन सिखोन लाखियो, जाहाथे मानसि थानो हानाय मोनसे मोजां आबहावा मोनो आरो बेयाव फैनाय मानसिफोरखौ जाहाथे मदद खालामनो थाखाय मोनसे बेबायदि हाबाफारि रनसायो। आं बेखौनो खावलायबाय आरो जायफ्रा बे ग्रेन्टखौ हरबाय बिथांमोनखौ आं बे समाव साबायखर